Aदै, बिसोरनो बारा दाहो. खुजुलि दङ बिसोरनाव. गैयालै आदै बिदि गैथारा. ओइ आदैमोन. औ. बे जुमाय गिसिया खुजालिनि थाखाय बिराद गाज्रिथारलै. हामायाव थाङालाय लोंला. नोंबो लोंदो आदै. आं लोङाखैमोनलै. लोंदोलै दे एसे. लोंदो दिनै नोंबो. खेबसेयालाय माथो जानोखाय. लोंदो दे. ब्लाव ब्लाव जोङो जोब दिग्रियाव नांहोखा. आया मा गल' गल' नायखो नोंसोरलाय? लोंदोब्रा. आदै लोंदो. नै आदैमोन. औ. जुमायखौ लोंनांगौलै एफा एफा. नाथाय जुमायजों लोंजानाङा. जों बर' हारिखौ जोंनि बिमा बिफाफ्रा जोनोमनिफ्रायनो आसिखौ जौआव सोमनानै ओरै दौना होग्रामोन. नाथाय जौजों मालाबाबो लोंजाफिननाङालै आदैमोन. आदै. आं मा एसे. जालायखो? दे. नंगौना नङालै? दे आदैमोन लोंदो दे. आयु माथो ओरैनोसो लोंलायबाय दङ आं फाजा जेबो नांलायला. फाजायानो मोनथ'वाखैमोन. ओरैनो हाबखादों माथो. मोनाखैबा नांलायला दे. र' फिसाफोर आं फाजालायनि. आरो मोनबायबा थाब लाबोथारदो. नै जौआबो इसेल'थार. ओइ मा खालामनाय जादों बे? आया मा खालामनो नागिरदों नों आंखौ? ओइ आंखौ जेबो खालामनाङा. लाजियाखै नोङो? बिदि बिहाव जानो गोनां जों जफानानै जौ लोंनो? आंलाय बेखौनो नेगेटिभसो सानदोंमोन. मोनामाखैब्रा सना? मोनामाखै? लाजिनाय गैया नोंनाव? आफाया मा साननांगौ नोंखौ? आफायालाय मा साननांगौ जाखो? आफायानो होदोंबा लोंनो. लोगोफोरजों एसे लोंनायालाय बारा लोङाखैलै मुजि. लोङाखै नङा. आंजों बेबायदि सलिनाय नङा. ओइ मुजि बे लोगोफ्रालाय मासे साननांगौ जाखो जोंखौ? सानैजों रुम सिङाव हाबना थाबा. सानै मोनथिया आङो. दा लोंसै बिदि. लोंलालै सना मावजि लोङा जाबाय दे थ'दो थांसै. हेल' एन्जर। मा जाखो मावजि? मा खालायदों नोङो? नै पाउडार दाफावदों आं ग्लिस मबाइलनि. मिथिखादों आं नोंहालाय आरो बे ग्लिस आरो मबाइलनि बादै माथो पाउडार दं? मिथिखादोंबालाय मानो सोंदों आंखौलाय? बुं दे बुं मा? नोंखौ आफाया ओंखाम जानो लिंहरदोंमोन। मा? बेयावसो दारि जाबस्रिङा? औ। थांगोन दे थांगोन. नोंसोरनि ओंख्रिखौ आं बारा थावनाय मोनालै जानो बाथारो आं. जायासो जागोन मानोखौबा। फैबाथाय आरो जानानैनो सिखारनो रोंलायलाया। सिमेन्टफोरनोबो सोलाग्रा मानसियानोसो। दे थांगोन दे. मा ओंख्रि संना जाहोनो नागिरदों आंखौलाय? दाउजों अनला। दाउजों अनला? दे जाबाय दे दोनदो। खावलायफ्रासो जामजोब्बाय आंना। दे दोन दे। जाबाय दोनदो।